गासै रायजो राजा नोंथांमोननिसिम जोंनि बांबुरा फिल्म प्रडाक्शन ससाइटिनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। नोंथांमोना जोंखौ लैहोर लैहोर फैनानै दिनैनि हाबाफारिखौ जाफुंहोनायाव हेफाजाब होदों। दा गिबियावनो आं नोंथांमोननि खाथियाव निमाहा बिग्रोनो सानदोंमोन। बेवहाय माखासे आर्टिस्टफोरनि प्रग्राम दंमोन, एक्टर एक्ट्रेसफोरनि मोसानाय बायदिसिना, खिन्थु जोंखौ बोथोरा एलाव होआखिसै रायजो राजा नोंथांमोन। ओंखायनो जोङो प्रग्रामखौ एसे सर्टकाट खालामनो सानबाय। दा जोंनि गेजेराव दिनैनि नैबे हायनामुलि सावथुन दा बेखेवगिरि महरै लेंहरजानाय जोंनि मानगोनां आलासि बिथां आब' सुनिका बसुमतारिया जोंनि गेजेराव दंफैखायो। ओंखायनो जोङो बे सावथुन बेखेवजेननाय हाबाफारिखौसो जागायनो होननानै सानबाय। दा आब'खौ जोंनि फैसालिसिम फैनो थाखाय आं खावलायहरबाय। आब' सुनिका बसुमतारि बिथाङा जोंनि देग्लायनि नैबे स्निथि खोन्दो हायनामुलियावनो मेथाइ रोजाबदों। सिगांनिफ्रायनो मेथाइ रोजाबबोबाय थादों बिथाङा जोंनि सावथुनाव। ओंखायनो बिथाङा जोंनि नैबे प्रडाक्शनजों जोबोद गोथौ सोमोन्दो दङ, जायनि थाखाय बिथाङा जोङो लिंहरनाय लेखा बिसिम सफैनो हादों। दा बिथांनिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखरखौ बावहरनाय थाबाय। खेबसे आखाइ खबनानै रायजोफोर आब' सुनिकानि थाखाय गोजोन्थों। दा बिथाङा जोंनि सावथुनखौ बेखेवनायनि आगोल जिहेतु नोंथांमोना आब' सुनिका नुबाय, मेथाइखौसो गोसोआव गोग्लैनाय नुबाय। दा बिथांखौ आङो देग्लायनि स्निथि खोन्दोआव रोजाबनाय मेथाइखौनो रोजाबनो थाखाय आं खावलायगोन। दा बिनि आगोल बिथांखौ गांसे आर'नाइ फालिजों मान बावनो थाखाय लाबाय। गोजोन्थों। दा आब'खौ आङो आंनि खावलायनाय लेखा नैबे दोंसे मेथाइ स्निथि खोन्दोनिखौ रोजाबनो खावलायबाय। बिथां आब' सुनिकानो आङो माइक्र'फनखौ दैथायबाय। लाइभ दे मावनांगौ दा माने पावार बेंक नांगौमोन, बावदों पावार बेंकखौ लाबोनो। एकदम माबायाव जनरा मिडिल प्लेसाव एक्जेक्ट।
Purana Kamada. Purana